खुलुमबाय। दिनै 13 फेब्रुआरि 2026 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंदिनि गिबियावनो दङ मेष राशि। रांखान्थि आरो फालांगिनि बिथिङाव बेयो मोनसे मुलाम्फा गोनां सान। मेष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। वृष राशि। गावनि लोगोरिनि सावस्रिनि फारसे सांग्रां जा। वृष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। मिथुन राशि। फालांगियारि दावबायनाया जाफुंसार जागोन आरो खामानिनि नारसिननाया बांगोन। मिथुन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 7। कर्कट राशि। गोजौ मासियाव साख्रि मोनगोन। कर्कट राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। सिंह राशि। फालांगिया सोलिगोन नाथाय हाखु दाखु हाबाया खामानिखौ गाज्रि खालामगोन। सिंह राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। कन्या राशि। नोंथांनि सावस्रिया गाज्रि जानो हागौ। कन्या राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। तुला राशि। खामानिनि थाखाय बायजोआव थांनायनि सिमाङा दिनै जाफुंगोन। तुला राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 7। वृश्चिक राशि। मोजां मोनलायनायनि बेलायाव नों गावखौनो खाफाल गोनां फोरमान खालामगोन। वृश्चिक राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। धनु राशि। रांखान्थियारि खहा जानो हागौ। धनु राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। मकर राशि। साख्रियाव गोसो हो नङाब्ला खहाया रोखा जागोन। मकर राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। कुम्भ राशि। नोंथाङा धोन आरो मान मोनगोन। कुम्भ राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। मीन राशि। गोदान थांखिखौ मोनफुंनो नाजागोन। मीन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 8। दिनै राशि फरायनाय एसेनोसै। गोजोन्थों।